खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे एजि ब्लग चेनेलाव बरायनाय जाबाय नै दिनै जों थांनो नागिरदों मोनसे शुटिंआव दिहिरा हादानाव जों मोनसे शुटिं लागासिनो दङ जोंनि एजि कमेडि किं चेनेलनि टीमनि माखासे मेम्बार्सफ्रा थांग्रोबाय जों दा सानैजों थांथ'वाखै उनाव थांबाय जों उनाव थांसै जों दा एसे जोंना दा गोदान भिडिअ फैगासिनो दं एजि कमेडि किं चेनेलाव अबाजै दा नोंथांमोना अबाजै शर्ट मुभिनि मेकिंखौ नायनो गोसोब्लाथाय बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन दा जोङो बेखौनो फोरमायहरनो नागिरदों दि जोंहा एजि कमेडि किं चेनेलाव भिडिअ मोनसे शर्ट भिडिअ फैगासिनो दं दा नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टबाथाय जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थौदो देखायलांबाय थानोसै जोङो बिदिब्ला लोगोफोर जों दा थांगासिनो दं नै गारिजों जों थांगासिनो दङ बेनिफ्राय एसे गोजान जायो नालाय जों गामिनिफ्राय एसे गोजान जायो ओमफ्राय गारिजों फैबाय जोङो माखासेयाथ' सहैग्रोखाबाय अब्लाबो जों दा नै सानैजों थांगासिनो दं जोङो नायलांबाय था फाइनालि जोङो दा ससे मोनफैबाय बरखाग्रा गामि मोनफैबाय दा मोनसिगोन ससे थांबावबानो मोनसिगोन आरो ओमफ्राय मोनहैनाय लोगो लोगोनो देखायनोसै सोर सोर दं नायलांबाय थालाय बैसिम मोनबानो दसे ससेल'सै मोनहैसिगोन नायलांबाय था मोनसेबाथाय देखायनोसै मा होनदों बाइकखौ सानदोंमोन बाइकखौथ' फैनाय जायाखैलै बाइकखौ लाबोनो हानाय जायासै मासखौ गिनांगोना पुलिस थायो आरो गिनांगौ एसे बहा नै जों मोनफैबाय न'आव ना मा होनदों ओइयावनो नामा इयावनो ओइ बाम्बुलिया मा रायथाराखै आं मा बुंनोब्रा जायखिया बुंदो ना बेवहाय लागोन ना बेसनावबो एसे माबा मोनसे खालामनाय होनो हागोन बाहेराव लाबोबाय Artis ready na? Pas yang karpet udah, roh. Roll. Action. Karpet, pas ya. Torraknya tar. Lighting, bayar. Itu lighting. Nengok. Ini apa? Baik. Oh sorry. Yang nggak selesai sih nak. Apa? Không ra đường đâu, không ra. Action. Lighting rồi, lighting. Zoom out. Kamera này nè. Kamera nào đó. Kamera này đâu? Kamera nào đó? Kamera này nè. Hapin le? Sudah này nè. Hapin le? Action. Karbo. Lighting. Về đây. Lewat. Rồi si slow time gì đó. Ôi giời, mà thưa. Cắt đâu? Cắt. Không nghe thì nó chỉ có số này rồi.
Action. थाबायबो. अजेब थाबायनांगौ. गिनायनि एक्सेस गिनाय माने नायथिंनायनिया माने फैसा बिनायावनो एसे गिखा नोङो एसे ओरै हाबसो नाङा दे एसे ओरै साइड खालामना दोनबाय नोंहा इनि रायलायनायाव दा अजयासो ओरै पार्कखैजा था ओमफ्राय बासैया ओरैजा था ओरै थांनाङा आं फैया ओरै थिं खालामना जाबाय थिं खालामना माबा मोखांखौ नुनाय नङा ना Ready? Rolling. Action. Action deh. 어저야 Naik Ozya. Naik. Samping depan aja apa? Katok kamera itu bisa deh. Last stop. Rolling. Action. Silakan. Masih kamera nak pernah. Dikenal. Masuk. Bas. Ebaru ramai ozon ini naik ya. Sudah जोब्बाय ना? Pas गिबि सरा जोब्बाय. ओमफ्राय दा नेक्स्टखौ लागोन? Nextआबो इयावनो जागोन ओमफ्राय लामायाव लागोन. गरमथार. गोसा. नै इसो गायगोन केमेरामेन. बिखौ लादोंमोन ना? Ready? Oke ready. Action. Rolling. Action. Garbo. Fai. Ini jaga laki. राज नै. Raga tong naimut. Oh iya laki. Belam. Belam. Bajing garbo. Ompay ya tangan nawar. Baik nung naik sini cuma deh. Nawar ompay nung naik sini taklak. Bas. Suruh fai. Asal. Mak tahu saya. Numa sangke. Ani ferangku. Malah sangke. Cut. Action. Kapan sih? Mak tahu saya. Mak tahu saya. Karo, megona. Oh. Action. Fai. Mak tahu saya. Mak tahu saya. Naik sana. Cuma nawar bawa. Itu orang ada semua kata mana? Action. Mak tahu saya. मा खालाम सानखो? Jodoh. नों मा खालाम सानखो? आंनि लानाय रांखौ हरफिनदो. मामोनथाय? Nung mak kalam sangke. Ani lanai raku. एसे ओरै बाजार Malah orang sangke. थांबावनायाव Dia ada lagu kendakan kurang yang tak. Nung mak kalam sangke. Ani lanai raku. Nung malah orang sangke. Ready? Rolling. Action. Nung mak kalam sangke. नों मा खालाम सानखो? Ani lanai raku. आंनिफ्राय लानाय रांखौ माला हरफिन सानखो? नायना दा दाखा जोंनानै नायबाय था बेलेगखै नायनाङा Nung bara Jangan masalah. दे. Ma, namun kok. माथो शुटिंआ जोब्बाय नो? Syutingnya जोबथ'सिगोन नै सामफुनि खोन्थासिन आद्रा जासिगोन माने. बेनिफ्राय दा आद्रा जाखांनानै दसे जिरना जानानै लाखिगोन माने. बोथोरा बिराद गरम. सान्दुंआबो एकदम खस्थ' मोनगासिनो. देहा सोलेरानो ओरै लरग' मोनजोब्बाय. नों मा रल लादों? आंनियाहाय जानला मोनलासो साइडआव ओरैनो फिसा ओरैनो हाथाया मा गुसुं दा? बिदिनो जाना दैया एकदम ओरै स्ट्रं मोनो स्विमिं पुल मिनारेलसो जाखायो बिसोरो नैबो जों मोसा शुटिं लाबाय दङ जोबसिगोन आरो साहा लोंनोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै ओमफ्राय उनाव माबानोसै
खेनाय दं लाखाबाय ससे मानसिया जायालै नोंलाय हो आंखौ अनालै नोंखौथ' सिखो मा जादों मा जादों ha मा मेथाइलै मानो जायोखो आंथ' मिथिया जाहैबाय आदा फंसे ट्रेंगल मिथाइ बारमुदा ट्रेंगल बुंनाय एसे आंनि चेनेलाव माबा बुंनो होगोन नामा देलाय बुंनाय आं बुंलालै आंखौ सोंथारा माबा आयु मा लोंद' माथो साखो मोजां खोथानाय माथो कालारानो बोरैबा स' गिलु बालुलै बे बिगुरा माला फैगोनब्रा बेलाय आजिखालि कल खालामबाबो मोनाब्रा बेखौ सफैबाय दे ओइ मा फन खालामबाबो मोनाब्रा नोंखौलाय बिगुर है आं आब' गेमस्रिजों सुटिंआवसो दंहैयोमोन साला लावखार पार होनायनि लायासैलां गेमस्रिजों औ बेफोरबायदि खिथौ थांनानै नों मा मोनो नोंथांमोना गाबोननि नेक्स्ट मिटिंखौ नायनो थाखाय रेडि जानानै थादो बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन